गावस्रा गावस्रि जायोबा जोङो एखेबारे गोग्लैगोन आरो जों खौसेथि जायोबा जोङो गोथों मोजां डेस्टिनेसनाव जों सहैथारो बा सहैगोन बेफोरखौ खोनायोबा जों दुखु मोनो माने बिथांमोननि बिहोमा होनायजों जों समान बिहोमा होनो हादों होननानै बुङोबा बे आं बहाय गनायनो गोब्राब मोनो माने नैथि मंगलबारनि बन्दखौ बै समाव सर्बानन्द सन'वालखौ आमिन गावनि माबायाव फैनानै घोषणा खालामहोनो खावलायनानै बिथाङा बेखौ खालामना होदों बेखौ आं दिनै मावफुंनो हादों आयेननि बेलायाव आंखौ MLA बानायनायनि उनाव स्पिकार होबाय स्पिकार जानानै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम बिधान सभायाव दिनैहाय आङो बर' रावखौ माने गायसनबाय आरो जेराव दा 42 सा रेगुलार बर' एमप्लयिफोर दा बेवहाय खालामनो हाबाय एसेम्ब्लियाव जे बर' रावा दा सोलिलांबाय थासिगोन खुलुमबाय लोगोफोर बर'नि पदकेपस लिडार जोंनि गेजेराव दा ससियेल मिडियायावहाय माने बर' हारिया खौसे जानांगौ आरो BPF आरो UPP नि गेजेराव इउनिटि जानांगौ होननानै बे बाथ्राखौ लानानै दिनै बर'नि गेजेराव बहुत माखासे बेसेनथि गैयै माखासे भेलुलेस बाथ्राफोर बुंनाय नोंथांमोना नुदों गोबां मानसिफोर गोबां बाथ्रा बुंदों आङो नोंथांमोननि गेजेराव आं बिदिखौ होलांगोन सोर दैदेनगिरिफ्रा सोर मा बाथ्रा बुंदों आरो सोर दैदेनगिरिखौहाय इसिबां बेफोरबायदि पदकेपस होननानै बुंदों आरो बै पदकेपस जोंनि खालामग्रा दिनै लिडार मोनब्ला बे पदकेपस बुंजाग्रा लिडारा दिनैसिम गेजेराव बर' हारिनि गेजेराव मा मा खामानि मावनानै होलांखो जों बेखौबो मिथिनांगोन नाथाय जोंनि गेजेराव ओरैबायदि माखासे माने लिडारफोर दङ माने लिडारफोर होनला आं बिदिखौ माने बिथांमोना जाहैबाय मा आसखान्दा लिडार ना मा होनना बुङो बिथांमोना जाहैबाय मा लिडारफोरखौ सिनायाबालानो माखासे बाथ्राफोरजों बुंनानै बेखौ माने मान सन्मान सेस खालामनाय समाजनिफ्राय बेखौ माने गाज्रि ब्लेम होनो नागिरनाय बेफोरबायदि जोंनाव माखासे आसखान्दा माने सुबुंफोर दंसै जोंनि बर' हारिनि गेजेराव खुनु सोर हारिनि थाखाय मा मावलांदों मा मावलाङा बेखौबो खुनु दिनैसिमबो जाज खालामनाय गैला डाइरेक्ट माने बिगाब जेनेबा हमना लादो सोरबा जुदि BPF नि फुरा गरा सापर्टारबा एकदमबारे गराबा बियो आरो UPP नि लिडारखौ रायगोन माने खुनु मालायनि लानानै गाव खुनु गुदुं गुसु ना बिजौखौ मोनसिगौ ना गुदिखौ मोनसिगौ ना गेजेरखौ मोनसिगौ जेबो मिथिया मालायनि बाथ्रा लानानै लिडारफोरखौ रायग्रा बिराद सोंखारिग्रा ओरैबायदि आरो जोंनि हांगार माबा हांगार हेन्थेन हांगार हांग्रा जोंनि गेजेराव गोबां मानसि दंसै आरो बिदियैनो दिनै UPP नि माखासे गरा मानसिफ्राबो दंसै मा BPF नि जायफोरनाखि लिडारफोर दैदेनगिरिफोर गोजौ लिगनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ दिनै जोंनि हांगार माबा हांगार पदकेपस होननानै बुंग्रा जोंनि गेजेराव गोबां सुबुंफोर दंसै आरो बैफोरबायदि सुबुंफोर थायोब्लानो माने जोंनि गेजेरावहाय खौसेथिया फैनो नागिरा मानोना बिथांमोननि थाखाय नांगौ गावबा गावनि सात्रनि थाखाय गावबा गावनि मुलाम्फानि थाखायल' बिथांमोना खुनु हारियाव जौगानायखौबो बिथांमोना होसो लुगैयाबो जानो हागौ दा गतिके दिनै नोंथांमोना नुदों सोरबाया दिनै हाग्रामाखौ बिगाब बिगाब रायदों सोरबाया दिनै प्रमद बर'खौ बिगाब बिगाब रायदों सोरबाया दिनै बिश्वजित दैमारिखौ बिगाब बिगाब रायदों आरो सोरबाया जाहैबाय मा सोरखौबा होनदों बिश्वजित दैमारिया हारिनि पदकेपस बेनो हारिखौ गुलुं गुजुं खालामलांदों हारिखौ बिनि इनाय अनागारि खामानि मावलांदों सोरबाया होनदों प्रमद बर'आ बेफारि प्रमद बर'आ हारिखौ फाननानै फैबाय अनेकथा खोथा आरो दिनै जों नुदों आरो हाग्रामा महिलारिखौबो जोंनि हांगार होननानै गोबां मानसिफोर गोबां बुंनाय अब्ला जोंनि गेजेराव बे साथाम दैदेनगिरिफोरखौ लानानै जोंनि गेजेराव माखासे बाथ्रा बुंबाय दिनै जोङो मोनदों जेनेखि BKSA नि जेनेखि CM ना मा होनना बुङो बेखौ मिनिस्टार बसुमतारी साराबो दिनै बाथ्रा बुंबाय बिथाङा बुंदों कि बिश्वजित दैमारिया जोंनि गेजेराव मा होलांखो आरो होलांदिया दिनै बिश्वजित दैमारिखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों दुखु प्रकास खालामदों मानसिखौ दिनै सिनाया हसिया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा सोर हारियाव मा मावदों मा मावाखै बेखौ दिनै जों जाज खालामाब्लानो मारै बिदि माने बुंनो हायो दिनै बिश्वजित दैमारिनि जाउनावसो दिनै BKSA जानानै थांदों दिनै बिश्वजित दैमारिनि गेजेरावसो दिनै माने बाथौ जेनेखि धोरोम बिनि माखासे माने मंगलबार खालि जेनेखि बाथौ फालिनाय बे दिनै जानानै फैदों दिनै एसेम्ब्लियावहाय गोबां माखासे फेसिलिटिफोर जानानै फैदों बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा बुजिनो हाया दा गतिके दिनैनि बिनि थारिखआवहाय दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंगोन आं मिनिस्टार बसुमतारीया मा बुङा आं बिदिखौ होगोन आरो बिश्वजित दैमारिया मा बुङा आं बिदिखौ होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना बुजिना लादो मानोना जों गावखौ सोरबा सासेखौ जों बुंनायनि सिगां सोरबा सासेखौ जों सोंखारनायनि सिगां गिबियावनो नों गावखौ दांग्रोमगोन नोङो नुनानै मिन्थिनानै माबा मोनसे फरायनानै नोङो प्रेक्टिकेलि नुनानै नों बाथ्राखौ बुंदों ना गुबुननि सोलाव बाथ्राफोरखौ लानानै नों गुबुनखौ बखिदों बेखौ नों दांग्रोमगोन नङाबा बेनिख्रुइ आरो हारियाव माने गाज्रिसिन सुबुं थानाय नङा
बेखौ नों गावनो मिथिना लाग्रो आरो आं बिदिखौ होनोसै बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाइ मोननायनि गुदियावथ' जोंखौ दैदेनबोनाया बा जोंनो लामा खोन्थाबोनायाथ' मानगोनां बिस्व दैमारि बिथांखौनो जों बुंनांगोन दा बेखौ बिथा खालामनानै बा बिस्व दैमारिनि बाथ्राखौ जेब्ला जों सावरायनो गोनां जायो बिस्व दैमारि बिथाङा माखासे खामानि जेरै मावनो खोन्थादों जोंथ' हाखायाखै दिनै आसामनि आयेन आफादनि दरखं मोखां लामा लांगोनायाव जोङो बर' रावजों लिरनानै लांगोनायाव जि लिरनाय बेखौबो जों नुनो मोननाय जायो आरो आसाम एसेमब्लिनि सिङावहाय जि मोनसे थासारिखौ बे बानायदों बर' रावखौ लानानैबो दिनै जोङो बर' रावा भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबखाबाय सोजाखाबाय हिसाबै बेखौ दिनै आसाम एसेमब्लियाव जेब्ला जथुम जायो आसाम एसेमब्लिनि सेसन जिरायो बेवहाय बर' रावजोंबो जोङो बाथ्रा बुंनो हानायनि खाबु जाबाय आरो बेखौ राव सोलायनायनि खाबु खालामना होबाय बेफोर खामानिखौ बिथाङा मावदों रावबोआनो मावनो हायाखैमोन फारसेथिं दा आं बुंनो लुबैनाया बेसो बिथांखौ बाख्नायनायनि बाथ्रा नङा बे खिन्थु जाय खामानिखौ मावदों सैथो खामानिखौ मावदों नंगुबै खामानिखौ मावदों बेखौथ' जोंबो बुंनांगोन नङा होमबा जे बेयो बिदि मावदों नाथाय गाहाम खामानि मावनायखौबो मोजां खामानि मावनायखौबो जों बाख्नायनोबो नागिरा दा बावहाय आं नैबेखौ बुंनो लुबैयो जों जेब्लासिम सैथोखौ गनायनो थियारि जाया सैथोखौ सिखोमानो नाजाबाय थायो आसे बेवहाय जेंना फैबाय थागोन गुबै सैथोखौ लानानै जेब्ला खामानि मावनो नागिरा जोङो आरो सैथोखौ सिखोमानानै जोङो नंखायनि साया लायो अब्लानो जोंनाव जेंना फैनायनि खाबु थागोन ओंखायनो आं बुंनो लुबैनाया बे दिनै खौरां बिजोङाव नुनाय जादों सोरबा खन्थाइबो आवरायदों आरो फोथाय खेबस' होननानै मुं सुनो नागिरदों गुबै सैथोआ सिङाव मामाद बेखौ मोनथिग्रोनायनि गोनांथि दङ बेखौ मोनथियालासेनो सोरबा सासे सुबुंखौ फोथाय खेबस' होननानै बुंग्रोनायखौ आं मोजां मोननाय नङा आरो बेनि थाखाय आङो बुंनो लुबैगोन खावलायनो लुबैगोन जे नंगौ जोङो दिनै राजखान्थिनि फोथाराव दङ हिसाबैहाय जोङो दोंसे लामाजों ज'बो थांनाय नङा नाथाय बिब्दि होननानै हारि सिबिनायनिफ्राय गोजानाव थागोन बेखौबोथ' बुंनाय जाया राजखान्थि हान्जाया आलादा जानो हागौ बेनि आइडिय'लजि प्रिन्सिपाला आलादा जानो हागौ जाय राजखान्थि हान्जायावनो थायाथों मानो बे राजखान्थि हान्जायाव थानानै हारिखौ दैदेननायनि हारिनि मोजां खामानि मावनायनि बाथ्राफोरखौ साननो बा मावनो थाखाय सिगांलांनायासो जोङो नाजानायासो गिदिर बाथ्रा गुदिनिफ्राय 2001 मायथाइयाव आङो MLA जानानै जि खामानि मावबाय थादों आं जथेस्थ' सेटिसफेक्सन दं मानो बड' एकर्डआव आं निजे दंमोन जितु BTC एकर्ड BLTC जादों बिनि गासिबो मावनाय दांनाय जिला दानाय बेखौ आं गाव निजे गावनि आखाइजों मावनो मोनदों बिनि उनाव बड' एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानाय दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों हाग्रामा चन्दन ब्रह्म बा खाम्फा बरगयारी मानव गेदेर बिथांमोनजों ज' गोरोब होलायनानै खामानि मावबोनानै दिनैनि BTC खौ सम्पुर्ण इमप्लिमेन्ट खालामदों गतिके बेखौ लानानै आङो गावखौनो गाव गोग्गानाय मोनो बिनि उनाव दिनैहाय आङो बाथौ धोरोमनि माने नैथि मंगलबारनि बन्द'खौ बै समाव सर्बानन्द सन'वालखौ आमिनगावनि माबायाव फैनानै घोषणा खालामहोनो खावलायनानै बिथाङा बेखौ खालामना होदों बेखौ आं दिनै मावफुंनो हादों आयेननि बेलायाव आंखौ MLA बानायनायनि उनाव स्पिकार होबाय स्पिकार जानानै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम बिधान सभायाव दिनैहाय आङो बर' रावखौ माने गायसनबाय आरो जेराव दा 42 सा रेगुलार बर' एमप्लयिफोर दा बेवहाय खालामनो हाबाय एसेमब्लियाव जे बर' रावा दा सोलिलांबाय थासिगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ नांथ'वा जाथ'नाङा मानाङा होननानै बुंलायनाय जादोंमोन आरो दिनै थालाङोमोनबा मा जागौमोन मोनथिया बेखौबो आङो नाजानानै गभर्नरनिफ्राय अर्डिनेन्स खालामहोनानै बै समाव मानव गेदेर सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ नारसिनथाबनानै दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय आयेनगत भाबै माखासे खामानि दंबावो दा बेबायदि गोबां माने खामानिखौ आङो मावबोनो मोनबाय आरो आंखौ दिनै आइ आफा रायजो राजा आंनि लोगोफोर जोंनि संगठनफोर मालाबा आंखौ MLA बानायबाय मालाबा आंखौ आर्टपेड चेयारमेन बानायबाय मालाबा आंखौ MP बानायबाय दिनै आंखौ MLA दा स्पिकार आरो आंहा मा लुबैनाय थाबावनांगौ गतिके बयबो जानांगौ नाथाय जेरावखि थाया जोङो रायजोनि खामानि मावनांगौ पार्टिजों खोथा गैया पार्टिया मात्र जांख्लाल' आरो बे जांख्लाजों गाखोनानै सहैखांबा बयनोबो हरनांगौ सिलिङाव मोनहैबा गय गोरानखौ बयनोबो हरनांगौ नङा होमबा खुसिया गोरानबाबो बयनोबो हरनांगौ गतिके जांख्लाया
माने मोनसेयावनो गाखोलांबा जलदाब जलदाब गोलैनोबो हागौ मालाबा नोङो जांख्लाया गानोबो हागौ ओंखायनो गोजौसिम सहैनो जाय जि सुबिदा मोनो बेजों गाखोलांनांगौ नाथाय गाखोखांनानै गोजौआव सहैबा जों बयबो गाहायाव थानाय मानसिफोरनो गोजौआव मा दं बेखौ हरनांगौ आरो होमबानो जायो